मिरु इउनाइटेड फार्म अफ एक्स एनडिएफ बिजों लोगोसे उदालगुरि जिल्ला इउनाइटेड फार्म अफ एक्स एनडिएफ बिखौ लाफानानै दिनै जोङो इउनाइटेड फार्म अफ एक्स एनडिएफ बेनिफ्राय मोननैसो टपिकखौ लानानै प्रेस मिट खालामनाय जादों। बेनो जाहैबाय माखासे समनि सिगां जोङो नुनो मोन्दों बारग' एनडिएफ बि थामहिनबा बर्तमान बिटिसिनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा मिडियानि गेजेरजों मोनसे बाइट होदोंमोन जे एनडिएफ बिनि रिहेबिलिटेसनखौ लानानै बिथाङा बुंदोंमोन गावनि खुगाजों जे नंगुबै एनडिएफबिफ्रा मोननांगौ रिहेबिलिटेसननिफ्राय रावबो थालाङाखै होननानै। नाथाय बिथाङा जेबो स्टाडि गैयालासेनो बेफोर बाथ्राफोरखौ बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। थारैनो जोङो नुदों बिथाङा राजनितिकआव थांनायनि उनाव एनडिएफबिनि माखासे खामानिफोरखौ बिथाङा बावगोमालांदों, समाजनि मोजां खामानि मावनायफोरखौ बिथाङा बावगोमालांदों। बेखौ जोङो नुनो मोन्दों। दिनै जोंहा गोबां जोंनि आखाइजोंनो ट्रेनिं होनो मोननाय सेंग्राफ्रा दिनै रिहेबिलिटेसननिफ्राय बन्सित जानो गोनां जादों। बै समनि एडिजिपि खगेन शर्मा बिथाङानो एप्रुभ खालामनानै होनाय माखासे आइडि कार्डफ्रा बिथांमोननियाव दङ जे बिथाङा सासे हार्डकर केडार एनडिएफबिनि सोद्रोमा होननानै बै समावहा जि आइ कार्डफोरखौ होदोंमोन बे आइ कार्डफोरा जोंनि एनडिएफबिनि बारग' एनडिएफबिनि सेंग्राफोरनि आखायाव दङ। दिनै बिथांमोना बेबायदि रिहेबिलिटेसनखौ मोननो हायाखै। बिनिखाय बेयाव जोंहा बुंनो गोनां बाथ्राया बेनो जे जोंनि हार्डकर केडार जायफोरा जि समायाव मोजां सोलोंथाइ लानानै साख्रि बाख्रि लानांगौमोन, न'खर खुंनांगौमोन, बैखिनि समखौनो हारिनि थाखाय बावसोमनानै समखौ हगारबोबाय। नाथाय दिनै मावै मावसे मावनानै बावसोमखांनानै फैनायनि उनावबो सासे एनडिएफबि होननानै आसाम सरकार भारत सरकारनिफ्राय रिकगनाइज मोनैया बियो दुखुनांथाव जादों। दिनै जोंनि बारग' एनडिएफबिफ्रा 4 लाखनि थाखाय हांखुर जायाखै, नाथाय बे जे थार सासे एनडिएफबिमोन बेखौ रिकगनाइज मोननो थाखाय हांखुर जादों। आरो बेनो फोरमान जायो दे जे आसाम सरकार भारत सरकारा लोगो नांनानै जे रिहेबिलिटेसननि नामाव 4 लाखनि ड्राफ्ट होयो बे मोनसे रिकगनाइज एबा सिनायथि होनाय जे बे सासे बारग' एनडिएफबि होननानै सिनायथि होनाय। दिनै बे सिनायथि बिलाइनि थाखाय बारग' एनडिएफबिफ्रा हांखुर जानानै दङ। बेनिखायनो गबिन्द बसुमतारीया जानो हागौ 4 लाखनि थाखाय हांखुर जादों बारग' एनडिएफबिफ्रा, नाथाय बे नङा। दिनै जोंनि बारग' एनडिएफबिफ्रा रिकगनाइज मोननांगौ, सिनायथि मोननांगौ जे गनायजानांगौ बे जों सासे एनडिएफबिमोन होननानै। बेराफारसेथिं आरोबाव जोंहा गोबां मुंख्लंफोरनि एक्स ग्रेसिया बेफोरबो थालांगासिनो दङ। बेफोरनि सायावबो सोलिफु सरकाराव थानाय बिथांमोना गोसो होनानै खामानि मावनायफोरखौ जों नुवाखै। गबिन्द बसुमतारी बिथाङा गावहा एक्सपायारि डेट बारनायखाय बिथाङा फाप मावनोबो गिला, मिसा खोथा बुंनोबो गिला। बिनिखाय बे एक्सपायारि डेट थांनाय मानसिनि माखासे बाइटफोरखौ मिडियाफ्राबो फोसावनायनिफ्राय गोजानाव थानो थाखायसो आङो खावलायगोन।